लोगोफोर हेपि बिश्वकर्मा फुजा लोगोफोर नै दिनै बिश्वकर्मानिया प्रसादा नै जोंना लोगोफोर बिश्वकर्मानि प्रसादा दुगैखांबाय प्रसाद हाखांबाय नै लोगोफोर प्रसादा बाल्थिंसेद्राय नङा एसे खम आरो बाल्थिंसेनि ओमफ्राय नैखौ होआसै नालेंखरा बुरजाद्राय जानायखाय होआसै बेखौ आपेलजों नालेंखरानो बांसिन ओमफ्राय बुट खुसेरखौबो खावसे दोनबाय नै खोबफिनसै नै गारिनि माला बिश्वकर्मानि बिश्वकर्मा फटक नै दा बाथौ खुलुमगासिनो लोगोफोर आं दा बिबार खानो फैदों बिबार खानांगौनो गुफुर गोजा नै गुफुरा नैबे गोजाया नैथिं दं फैलाय मोनहा हरनाय नङालै गुफुरखौ बबेथिं खारबावनांगौ जाखो आंलाय नै बिबार गोजाया लोगोफोर बैथिंबो दङ ओइलाय ओमफ्राय गुफुरासो बारा गैया गुफुरा गैयानो होनजायो ओइ बारसेल' नुवाखै नै गोजा बिबाराल' जि दंसोयो गुफुरा गैयानो अबाव मोनगोन आं गुफुरखौ नैबो बाराखैनो नै गुफुरा दासो थफिहांदों नै दालायसे मोनबायहाय खुनुरुखुम बोख्लाय बोसि बेखौनो लांसै नै जरानैल' नांसिगौ जराथाम खाखांबाय नै लोगोफोर खुनुरुखुम जराथाम मोनबोबाय जबायाथ' दङ मेनलानो ओमफ्राय गुफुरासो खम नै आंना मेसिङा गुमा बाफैलायदों आंनि मेसिङाव गंनै जाबाय आंना मेसिङा नैबे उषा ओमफ्राय नैबे सिंगारा फार्स्ट दंमोन आंनाव ओमफ्राय नैबे उषाखौ उनाव लाबोदों बाफिनदो प्रसाद जानोसै एबार प्रसाद जानोसै लोगोफोर प्रसाद माइरं थरसे माइरंआनो गैया गरसेल' मोनबाय ओंखाम उखैबाय ओंखाम प्रसाद जानोसै गोखा माबाया लगाय नोंसिना लाबोनांगौ हौवासिब्रा बुरै बुरै लाबोनाय गोथावसो होफैबाय माबा नारेङा हैनै जोंनिफ्राय लाबोदोंमोन गोखाखासो एबाराव मा सिस्टेम खालामगोन